Hello friends, nontonमोनखौ आंनि चेनेलाव बयखौ बरायबाय तो दिनै जाहैबाय 15 आगस्ट इंडिपेंडेंस डे तो गामियाव गामिनि फिल्डआवहाय गामिनि जि बोराय सेंग्रा बियो दिनैनि सानखौ लोब्बा लाखिनानै फुटबल फ्रेंडलि फुटबल मैच माने दिनै गेलेगोन तो बेखौनो आङो नायनो थाखाय थांनो ओंखारदों तो बिदिब्ला नोंथांमोनखौ दिनैनि जि फ्रेंडलि फुटबल मैच बेखौ नोंथांमोन आं देखायनो नाजागोन तो बिदिब्ला भिडिअखौ जोबजासिम नायदो तो आंनि चेनेलनि सब्सक्राइबार एंड भिउवार्सफोरनिसिम उदांस्रि साननि गाहाम हामलायनायखौ बयनोबो माने जासिहरनाय जाबाय तो दिनैनि दिना जेन मोजाङै थाङो बेखौनो आं आसा खालामबाय तो दा बे समाव आङो न'नि लांगोनायाव ओंखारनानै दङ लोगो सासेखौ नेदों तो लोगोआ थांनो ओंखारबाय ओंखाराखै बिसा न'आव थांसै नङा होमबा तो बिदिब्ला जोबजासिम नायलांदो दायो आङो नैया फिल्डआव सफैबाय माने बाइकजों फैबाय नालाय ओंखायनो माने आङो भिडिअ खालामना जायासै तो दायो फैबाय नैया सफैबाय बेनो जाबाय फिल्डआ माने फिल्ड खाथियाव इथिंगालि दैसा दङ तो दैसा सेरावनो आरो जोंनि फिल्डआ एसे गोजान जायो गामिनिफ्राय एसे 1 किल'मिटारसो जागोन मेन माने जोंनि गामिनिफ्राय एसे गोजानाव जायो आरो बेखायनो साइकेल लायबाय दिनै गारि साइकेल ना जोंबो गारि लाना फैबाय हेलो 120 हो गया तो जोंना नैया दायो दामनाय आगजु लाना फैदों माने एसे रंजागोन नालाय जाय गोलो होयो थिगसे मोसागोन आरो ना तो बेखायनो बेखौ लाना फैनाय जादों तो निया लोगोफोर गेमा स्टार्ट जासिगोन रेफरी गैया दिनै माने बे फ्रेंडलि मैच नालाय ओंखायनो रेफरी लिंनाय जायाखै तो बोराय भार्सेस सेंग्रा दिनैनि जि उदांस्रि सानजों लोब्बा लाखिनानै दिनैनि जि फ्रेंडलि फुटबल मैच बियो माने किक अफ जासिगोन तो बै साइडथिं जाबाय बोराय नै साइडथिं जाबाय सेंग्रा तो नायनोसै सोर हायो दिनै नङा होमबा बोरायासो हायोना सेंग्रायासो हायो जोङो दा गेमा स्टार्ट जानाय लोगो लोगो उनावहाय मिथिसिगोन नङा होमबा तो नायलांबाय थादो नोंथांमोना एसे देखायनो नाजागोन नोंथांमोननो मबाइलफोराव बारा दामि नङा तो बोराय हानजाया गलसे होबाय सेंग्राफोरखौ होबाय ओइ सेंग्राफोरनोसो लाजियाखै नालै बोरायफोरजों गलसे होजानानै हा आरो गलसे हाबबावबाय दा बर्तमान बोरायफोरा गलनै होबाय सेंग्राफोरखौ खेलाया जोबसिगोन बारा सम नांलिया आरो मानोना मोनाबायबो नालाय ओंखायनो दोनथ'नांसिगोन खेलाखौ तो बोरायफोरखौ गल होफैनो हायाखै सेंग्राफोरा तो गलनै जाबाय सेंग्राफोरा बोरायफोरा माने गलनै होना दोनदों तो सेंग्राफोरा हायाखै बुंनो थांबा गलसेबो सोनो हायाखै सेंग्राफोरा तो फ्रेंड्स दिनैनि भिडिअआ एसेनोसै तो नोंथांमोनखौ फिन गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ लोगो मोनगोन तो दिनैनि थाखाय बेखिनियावनो माने दोनथ'नाय जाबाय तो बाय बाय